लाइथांनाय ककी सालो हालहाली हातिओ सामल शुक्ला दासनि गुन्दा बाहिनी बाहायखे तिपा सारगनो दातुय रुफ्रिखा नरक मामप्रिओ नुगै मानखना सोशल मीडिया रगो भाइराल अंजाक बलायनो वानामा सिंसा नरक नुगै माखना दाबाय लाथाबायखे ताई गोबांमा आथुरा रगबायखे गुरि लाइजाक गोबांमा दलक सामल शुक्ला दासनि गुन्दा बाहिनी रग बलायनो वानामा सिंसा नाइतुनि चैतिखे तिप्रासा एक्सक्लुसिव